खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै अरुणोदय 4.0 एबा अरुणोदय 4.0 नि जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे अरुणोदय 4.0 स्किमखौ नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हायो, बबे जायगायाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हागोन, मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव, दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाखाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना नैबे अरुणोदय 4.0 स्किमनि थाखाय एप्लाइ खालामना लानो हायो। दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौथ' मिथिखाबाय जानांगौ, नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ न'खरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हासिगोन। दा बिनिफ्राय रेशन कार्डखौबो नोंथांमोना सानै मानसिफ्रा खालामना लानो हासिगोन। दा बिनिखायनो नोंथांमोना गासिबो न'खरसेयाव सानै जुदि अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायोबा नोंथांमोना न'खरसेयावनो 6,000 फैसाखौ मोननो हागोन मास मोनसेयाव। दाथ' जोंहा अरुणोदय स्किमनि फैसायाबोथ' बारायसिगोन नालाय, 1250 थाखानिफ्राय मास मोनसेयाव 3,000 जासिगोन। जुदि सासे मानसिया 3,000 मोनोबा, सानै मानसिया न'खरसेयाव मोनोबा 6,000 मोना होमबा? दा बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामबासो मोननो हागोन 6,000 फैसाखौ। दा गासिबो भिडिअखौल' जोबजासिम नायनानै लादो, नोंथांमोना मोजाङै मिथिनो हागोन नोंथांमोना सोरबादिया नैबे अरुणोदय 4.0 स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौ। दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो, गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दा नोंथांमोना रेशन कार्डखौ दानखावनो थाखाय एसे समाव खाबुखौ मोनगोन जाहैबाय। दाथ' नोंथांमोननिसिम खाबुखौ दायो होथ'नाय जायाखै। दा जेखियानो जाया मानो न'खरसेयाव जेनेबा सानै मोनगोन, सानैया ओरैबायदिया मोनगोन आरो जेनेबा नोंथांमोननि न'खराव दायो सोरबा बिहामजोआ मोनोबा, बिखुनजोआ मोनाबा, दा नोंथांमोना न'खरसेयाव सानैबो मोनजोबनो हासिगोन। बिहामजोआबो मोनगोन, बिखुनजोआबो मोनगोन। नाथायबा रेशन कार्डखौ नोंथांमोना गिबियावनो दानख'नो नांगोन। जेनेबा बिहामजोआ दानख'यो ना बिखुनजोआ दानख'यो, जायखिजाया सासेया नोंथांमोना दानख'नो नांगोन। दा बिनिफ्राय दालि सिनि संख्रिखौ नोंथांमोना सानैबो मोननो हागोन। दा बेनिखायनो ओरैबो डाबल दालि सिनि संख्रिखौबो ओरै डाबल मोननो हासिगोन। दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौबो न'खरसेयाव सानै मानसिया मोननो हासिगोन। दा बिनिफ्राय आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थानाय जानांगोन दै अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो थाखाय। नोंथांमोना मा खालाम, गिबियावनो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै गावबागावनि बे आधार कार्डखौ लिंक खालामना लाहैबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन, नङाबा नोंथांमोना मोननो हानाय नङा। दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना सोरबादिया नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दानो नोंथांमोना बेखौ फारि खोनासंनानै लाबानो जाबाय। दा जायफोर उइद' रान्दि, बिनिफ्राय आनमेरिड हाबा जालासिनो थानाय, जायनि बैसोआ 45 बोसोर बैसोनि जालांबायबा, बिनिफ्राय फाथैलाइ बिसिबायबा, बिनिफ्राय नागारजानाय आइजो, नोंथांमोना गासिबो गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन। दा जायफोर अर्डिनारि मानसिफोर, दा बिथांमोननि बिथोराव नोंथांमोना गिबि प्रिफारेन्स एबा नोंथांमोननि नामा लिस्टआव फैग्रोगोन। दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय। दा बिनिफ्राय ट्रान्सजेन्डार नोंथांमोनाबो गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन। पार्सन विथ डिसेबिलिटि केटेगरियाव जायफोर नोंथांमोना गोलैयो, इनरेसपेक्टिभ अफ जेन्डार होननानै बेहाय बुंदों। दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। हौवासायानो जा हिनजावसायानो जा, जुदि नोंथांमोना पार्सन विथ डिसेबिलिटिनि आयेन, बे जोंहा 2016 जा जोंहा आयेन पार्सन विथ डिसेबिलिटि एक्ट 2016 बे आयेनाव नोंथांमोना गोलैयोबा, नोंथांमोननि डिसेबिलिटिया बे आयेनाव गोलैयोबा, इनरेसपेक्टिभ अफ जेन्डारजों बेहाय जेबो खोथा गैला। नोङो हौवासाबाबो एप्लाइ खालामनो हागोन, हिनजावसाफ्राथ' आरो एप्लाइ खालामनो हाखायोआनोसै। दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रा नोंथांमोना मिथिना मोनाखैमोन, सोंहरबाय थायोमोन जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ माथ्र' आइजोफ्राल' मोनो होननानै। नोंथांमोना सोरबा बुंहरो हौवाफ्राबो मोनो माथो, बेबायदि खोनादों, बेबायदि बुंहरलाबायोमोन। अब्लाबो नोंथांमोना मोजाङै मिथिना मोनाखैमोन आरो सिगाङाव। आं ओरैनोथ' भिडिअ लाबोखांबाय। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना दायो मिथिना मोनजोब्बाय जानांगौ, नैबे पार्सन विथ डिसेबिलिटि एक्ट 2016 आयेनाव नोंथांमोना गोलैयोबा, जायफोर डिसेबिलिटि गोनां नोंथांमोना गोलैयोबा, इनरेसपेक्टिभ अफ जेन्डारजों जेबो खोथा गैया, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय। दा बिनिफ्राय नैबे बेखौ लोरबां आइजो, बिनिफ्राय नैबे बर'आवनो नोंथांमोननिसिम बेखौ ट्रेन्सलेट खालामनाय दङ। आं बेखौ नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरनो सानदों। जेरै आथोन सायख'आ, आं बेखौथ' खोन्थाहरखाबाय नोंथांमोननिसिम डिसेबिलिटिनिखौ। सरखारि रेबथुनजायाव अल एज हमाव थाग्राफोरजों लोगोसे बुरि लोरबां आइजोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जाहैबाय। अल एज हाउसाव जायफोर नोंथांमोना थायो, सरखारनि जा अल एज हम जोंहा दङ, दा बेयाव नोंथांमोना थायोबा हिनजावसाफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय। दा बिनिफ्राय
बिनि उनाव नोंथांमोना बेखौ मिथिना लादो नैबे जाहैबाय सेकेन्ड नाम्बारनि आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सोबावदों बे जाहैबाय आं बेखौ माने बर'आव एसे ट्रेन्सलेट खालामदों आरो बारा साबद्रायनाय जायाखैबाबो अब्लाबो बर'आवनो ट्रेन्सलेट खालामना खोन्थाहरनो सानदों न'खरनि आइजोफोर जेराव आरजिग्राफोरा बेंगुरा एबा बैसो जानाय 60 बोसोर बैसोनि बांसिन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बुजिना मोनाखै जानांगौ नोंथांमोना मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय न'खरनि आइजोफोर जेराव आरजिग्राफोरा बेंगुरा माने डिसेबिलिटि गोनां एबा बैसो जानाय 60 बोसोर बैसोनि बांसिनबा अब्ला एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय नेक्स्टआव फैदो जोंहा माखासे बेहाय बेमार आजारनि बेहाय खोथाबो लिरना होदों दा बेखौबो आं एसे नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों ट्रेन्सलेट खालामनाया बांद्राय मोजां जायाबो जानो हागौ बायदिसिना जोंहा लिरनानै नालाय बेहाय न'खरनि जायखिजाया आइजो HIV थेलेसेमिया हिम'फिलिया बिनिफ्राय जेरिब्रेल पाल्सि खुरिया बेराम अटिज्म बेबायदि बेराम थायोबा माने एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय अटिज्म स्पेक्ट्राम डिसअर्डार बेबायदि नोंथांमोननिया माबा थायोबा बेरामफोर थायोबा एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय एप्लाइ खालामनो हागोन माने गिबि प्रिफारेन्सखौ मोनगोन आरो बिथांमोना जाखिनि आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरग्रोदोंना दा बिथांमोना अर्डिनारि मानसिफोरनिफ्राय बिथांमोना गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरग्रोनाय जाग्रोदों दा बिनिफ्राय नेक्स्टआव जोंहा दङ बे जाहैबाय हुमेन इन हाउस हल्ड उइदाउट शेल्टार थाग्रा खुलि गैजायै न'खरनि आइजो दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नैबे अरुणाचल स्किमनि थाखाय बिनिफ्राय गिबि प्रिफारेन्सखौ नोंथांमोना मोननो हागोन नेक्स्टआव जोंहा दङ बेहाय बिबायनानै जाग्रा निखावरि आइजो नोंथांमोनाबो अरुणाचल स्किमनि थाखाय गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय अन्त्योदया अन्ना यजना स्किमनि जायफोर मुलाम्फा मोनगिरि दा नोंथांमोनाबो गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय न'खराव जायफोर नोंथांमोननि इनकामा 2 लाखसिमबा एबा 2 लाखनि खमबा नोंथांमोना गासिबो नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ मिथिना मोनजोब्बाय जानांगौ गोबांनो नोंथांमोना बेखौ मिथियाखैबो जानो हागौ जायनि जाहोनाव नोंथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआव सेलेक्ट जायनि जाहोना बेफोरबो जाहैबाय जे नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा 2 लाखनि बारा जानायनि थाखाय नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायाखैमोन जानो हागौ दा बेनिखायनो मिथिना मोननानै लादो नोंथांमोना दायो नैबे अरुणोदय स्किमखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय न'खरनि फेमिलिनि इनकामा 2 लाखनि बोसोराव 2 लाखसिम जानाय जानांगोन नङाबा 2 लाखनि जायखिजाया बारा जानो मोननाय नङा अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ एप्लाइ खालामनो थाखाय कम्पालसरि नाथायबा रेशन कार्डआ नांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दानिया बिनिफ्राय नोंथांमोना सोर बादिया एप्लाइ खालामनो हानाय नङा जायफोर एमपि एमएलए एक्स एमपि एमएलए एमसि एमएलए दा बेफोरनि न'खरनिबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया डक्टर इन्जिनियार नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हाया लयार आर्किटेक्ट चार्टार्ड एकाउन्टेन्ट्स नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हाया दायो पानचायत इन्स्टिटिउसननि बिसिडिसिनि दायो मेम्बारफोरबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया दा बिनिफ्राय गभर्नमेन्टनि एमप्लयि नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हाया न'खराव साख्रि बाख्रि मावग्रा नोंथांमोननि न'खरनियाबो रावबो एप्लाइ खालामनो नोंथांमोना हाया दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना कन्ट्रेक्चुवेलि टेम्परारि जुदि इउनिभार्सिटि कलेज हायार सेकेन्डारि जुनियर कलेज हाई स्कुल अपार प्राइमारि बिनिफ्राय लवार प्राइमारि स्कुलफ्राव नोंथांमोना कन्ट्रेक्चुवेलानो जा टेम्परारियानो जा नोंथांमोना जुदि साख्रि मावगासिनो दङबा जब मावगासिनो दङबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हाया जायफोर नोंथांमोना इनकाम टेक्स पे खालामो दखानदारिफोर जायफोर नोंथांमोना दखानदारिफोर बिजनेसमेन फालांगि मावो नोंथांमोना टेक्सफोर होयोबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हाया न'खराव बिनिफ्राय साखा थोंब्रै गारि दङबा अब्लाबो नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा आशा वर्कार बिनिफ्राय मिड डे मिल वर्कार नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हाया आशा सुपारभाइजार नोंथांमोनाबो हाया आंगनवाड़ी वर्कार नोंथांमोनाबो अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया दायो नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरबाय सोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया बेखौ ओरैनोथ' गोबाङानो एप्लाइ खालामनो हाखायो मिथिना मोनजोबखाबाय नोंथांमोना सोर एप्लाइ खालामनो हायो न'खरनि फेमिलिनि इनकामा मात्र 2 लाखनिल' बारा जानाय जानाङा अब्लानो गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन महिलाफोरा दा ओमफ्राय साख्रि बाख्रि थानाय जानाय नङा आं बेफोरखौ खोन्थाखाबाय नोंथांमोना सोरबादि एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ होनानै एप्लाइ खालामनो हागोन नैबे अरुणोदय 4.0 स्किमनि थाखाय आधार कार्ड कम्पालसरि नोंथांमोना होनो नांगोन पान कार्ड डमिसाइल सार्टिफिकेट माने कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना होबानो जाबाय डमिसाइल सार्टिफिकेट जोंनिया होआबाबो जायो सेक्सुवेल एरियाना दा बिनिफ्राय बेंक एकाउन्टखौ कम्पालसरि होथारनांगोन बेंक एकाउन्ट होआबा बहाथो फैसा हाबनो बे नङा होमबा बेंकनि पासबुकखौ नोंथांमोना होनो नांगोन 2 पासपर्ट साइज फट'ग्राफ होनो नांगोन मबाइल नाम्बार रेशन कार्ड
नाम्बार रेशन कार्डनि जेरेक्स नोंथांमोना होनो नांगोन आइडेन्टिटि कार्ड हिसाबै आधार कार्ड पान कार्ड जायखिजाया भटार आइडि कार्ड बबेखौ नोंथांमोना होबानो जाबाय एज प्रुफ हिसाबै जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्सखौ होबानो जाबाय जाय डकुमेन्ट्सआव नोंनि डेट अफ बार्थआ होनाय दङ जेरै आधार कार्डबाबो जागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ डकुमेन्ट्सआथ' जोबोद गोरलै गोजा नोंथांमोननियाव बे गासैबो डकुमेन्ट्सआ दंखाजोबो मात्र रेशन कार्डआल'सो नोंथांमोननियाव गैया जानो हागौ जायनि जोंहा एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जानो थांगासिनो दङ दा एप्लाइखौ नोंथांमोना माब्ला खालामनो हागोन दा जोंहा एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै एसे उनावसो जोंहा एप्लाइ खालामनाया जागोन दा नोंथांमोना एप्लाइखौ बिसिडिसि अफिसनि थ्रुयैनो एप्लाइ खालामनो हायो बेखौ नोंथांमोना मिथिना मोनखादोंमोन जानांगौ सिगाङाव जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामखांनाय नोंथांमोनाथ' मिथिखागोन बिसिडिसि अफिसनि थ्रुयैनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोंहा दायो एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै नैबे अरुणोदय 4.0 स्किमनि थाखाय नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय एसे सम नोंथांमोना नेनो नांगोन जानोसो थांगासिनो दं एप्लाइ खालामनाया जोंहा जासिगोनसो नैबे अरुणोदय 4.0 स्किमनि थाखाय जानो हागौ खोमा जुलाइ आगस्ट मासनिफ्राय एप्लाइ जागोनखौ खोनानो मोननाय जादों आरो आगस्टनिफ्रायथ' 100% जागोनखौ नोंथांमोना आसाखौनो लाखाबानो जाबाय अरुणोदय स्किमनि 4.0 नि थाखाय नोंथांमोना एसे सम नेनो नांसिगोन आं दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय मा डकुमेन्ट्स नांगौ बबे जायगायाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हागोन सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन सोरबादिया हाया बेखौ खोन्थाहरजोब्बाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दायो माखौबाफोर बुजिनानै मोनासैबा बेखौ भिडिअनि कमेन्ट्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो बिनिफ्राय बेखौ बावनो नाङा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा बेनिफिसियार लिस्टआव नोंनि नामा फैसायावबो मेरिट लिस्टआव नोंनि नामा फैसायावबाबो मेरिट लिस्टआनो होनलायलांबाय बेनिफिसियार लिस्टआव नोंनि नामा फैनानैबाबो नोङो फैसाखौ मोननो हानाय नङा आदारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा मानो होनोबा डिबिटि स्किमनि जोहैसो फैसाखौ सोयो नालाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार बे स्किमनि जोहैसो फैसाखौ सोनाय जायो दा बेनिखायनो कम्पालसरि नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थाथारनांगौ जायो बेखौ नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै लिंक खालामना लाहैबानो जाबाय आरो बे 3000 फैसाया माब्ला जागोन दा बेखौबो मिथिना मोननो हानाय जाथ'वाखै जायखिजाया बाजेटखौ नोंथांमोना जानो होग्रोदो आसाम सरकारनि बाजेटआनो जोंहा जुलाइनि गिबि सप्तायावसो जागोन होननानै बेखौ मिथिना मोननो हानाय जादों दा बेनिखायनो बे बाजेट जायाबा बहा नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरनो आरो बिनिफ्राय दाथ' बायदिसिना दालिसिनि संख्रिखौ मोननाय नंला बायदिसिनाबो खौरां ओंखारना फैदों दा बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनावबा आपडेट लाना फैगोन दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गोबां स्किमफोरनि आपडेटखौनो नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होदो जाहाथे गासैबो मानसिफोरानो दायो मिथिना मोननो हाखायो नैबे अरुणोदय 4.0 एबा अरुणोदय 4.0 स्किमनि थाखाय सोरबादिया एप्लाइ खालामनो हायो बेखौ दा बेखिनियानोमोन गोजोन्थों